जोङो दिनै रायजो राजानि जिथु लुगैनाय जोंनि जिथु मोनसे लिमिटेसन जोंहा बिटिसिआव मोनसे जोङो फुल फ्लेजेड जिथु स्टेट नङा हिसाबै जोंनाव माखासे जिथु खेमथा होदों सिक्स सिडिउल माने पावारनि जुगिदि जोंनो माखासे 40टा डिपार्टमेन्टआव जि खेमथा होदों बे खेमथाखौ जों नांगौ बायदियै जोङो मावफुंनो हागोन आरो बेबायदिनो मोनसे जोंहा फोथायनाय दं जे रायजोनि जौगानाय खामानिखौ जों मावनो हागोन आरो 16टा डिपार्टमेन्टनि बेलायाव मावो सार 16टा डिपार्टमेन्टआथ' नों दंखायो बेखौथ' रावबो लाङाखै खिन्थु जों लानानै पावारखौ लानानै जों सालायनोसो रोङाखैमोन ओंखायनो दिनै स्टेट गभर्नमेन्टआ जिथु मनिटरिं खालायोमोन बेखौ सावरायलायनानै अलरेडि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय क्लियारलि मोनसे इन्सट्राक्सन हरबाय जे डिसिआ जाहाथे बेखौ मनिटरिं खालाया जिथु जोंहा डिपार्टमेन्ट वाइस अफिसारफोर दंखायो जों बिटिसि प्रकाशननि जुगिदि बे खामानिखौ मावगोन होननानै जों अलरेडि सिद्धान्त लादों बेबायदिनो दिनै आसाम सरकारनिफ्रायबो बेखौ जोंनो फुलि सापर्ट खालामदों आरो गिबियावनो आङो जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ धन्यबाद होग्रोदों बिथांनि दैदेननायाव जिथु रायजो राजाफ्रा जेरैबायदि फोथायनानै जोंनि बिपिएफ दोलोखौ माने सरकाराव मोनसे खुंनो थाखाय जिथु खाबु होदों बेनि थाखाय लोगोसे आङो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाफोरखौ धन्यबाद होदों जे रायजो राजाफ्रा जोंनि बिपिएफ दोलोनि सायाव बिसास आरो फोथायना लाखिनानै जे बिपिएफ सरकारखौ माने खेमथायाव लाबोदों होनांगोन आरो दा नंखायनो जोङो गोबां दायित्व थाबाय बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि साननाय लुगैनाय जौगानाय खामानिखौ जोङो दायित्व लानानै खामानि मावनांगोन ओंखायनो आङो बे खामानिखौ जिथु जोंनो सासे बिटिसिनि इएम हिसाबै जोंखौ साफा दायित्व जिथु होदों बेखौ जों दायित्वखौ रुजुनानै खामानि मावनो थाखाय जोङो दिनै फुरा माने प्रिपेयार आरो पार्टिया जायखौ फोथायदों बयखौबो फोथायो आरो बेबायदियै पार्टिया जि दायित्व होदों बेखौ आंनो जिथु बिबान होदों बेखौ आं रुजुना लादों आङो मोननाय मोनैयाथ' बे पार्टिनि सायावसो सोनारबाय जों हाइकमान्डआसो डिसाइड खालायगोन ओंखायनो सोरनिबा मोनै सोरनिबा मोननायखौ आङो बुंनो थाङा जिथु आंनो दायित्व होदों पार्टिया जिथु आंनो दायित्व होदों बे दायित्वखौ आं पालन खालायनांगोन आरो आंनि थांखिया बेनो जे मोजां मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बेबस्थानि गेजेरजों जि डिपार्टमेन्टखौ दिनै आंनो गथायदों सालायनो थाखाय बेखौ आङो मोजाङै मावफुंनो थाखाय जिथु माने थांखि लादों आरो बेनो आंनि आं दायित्वल'सो लाजेनदों दायित्वखौ डिपार्टमेन्टजों आङो रिभिउ खालायगोन आरो जोंनि माखासे समयसाफोरखौ मोरै हायो सेन्ट्रेल स्किमानो जा स्टेट स्किमानो जा आरो बिनि जुगिदि माखासे जौगानाय माखासे समयसाफोरखौ मारै हायो बे खामानिखौ जोङो डिपार्टमेन्टेलि जायफोर दिनै दायित्व लाना दं बिथांमोनजों सावरायनानै फान्डफोरखौ बोरै लाबोनो हागोन बिनि थाखाय आं हाजासे सेस्था खालायगोन आरो सेस्था खालायलांसै रायजो राजानि अननाय मोनोब्ला आरो गावनि गोसोनि बोलो थायोब्ला मावनो हायै बुस्थु जेबो थाया मावबासो बिनि सायाव रायजो राजा फोथायगोन ओंखायनो जिथु जोंनि थांखिया क्लियार जों खामानि मावनो होननानै ओंखारबोदों हानायसिमखौ जों मावगोन डिपार्टमेन्टआ हाइकमान्डआसो मिथिगोन बारायनाय खमायनायाथ' फारसेथिं डेपुटि चिफ बिथां रिहन दैमारिनो जितु एग्रिकालचार बिथांनियाव आरो माबाफोर डिपार्टमेन्ट सरसा खालायगोन जोंहा हाइकमान्ड दङ जोंनि मुरब्बिया सिन्था सरसा खालायगोन दिनै जों साफ्रोमबो 12 जन जोंहा 13 जन इएम चिफखौ लानानै जोंहा 14 जन जाबाय आरो स्पिकार दं डेपुटि स्पिकार दं माखासे दिनैसिमबो डिपार्टमेन्ट राननायफोरखौ गोजौनिफ्राय डिसिसन लागोन रानगोन बेखौथ' जों मावफुंगोन जोंनि थांखि जोंनि बिपिएफ दोलोनिनो थांखि आरो दा सरकारावबो जों बेखौ दाखालि जोंहा प्रथम जों सैद'खालि जोंहा शपथ ग्रहण लादों लोगो लोगोनो जोङो बे मिनि सेक्रेटारियेट बेखौ जोङो सिद्धान्त लादों जेरैबाबो जों बेखौ मावफुंगोन आरो नोंथांमोननिफ्राय बे बिपि दोलोनिफ्रायनो गोबां थानाय समफ्रावहाय गोबां माने पेन्डिं बिल जाना दंमोन बेफोरबायदि मोनसे गोबां दाय बुंबाय थादों मोननो हागोन ना हाया ना बेखौ जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा अलरेडि इन्सट्राक्सन होदों जे होगोन आरो बेखौ अलरेडि जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जि हायो बेखौ अलरेडि होनो थाखाय जों थांखि लादों आरो बेखौ नायबिजिरनानै जायनि माने बिलफ्रा
अलरेडि फुटाब जानानै दङ माने बेखौ जायफोर दिनै अफिसार्सफोर दङ बिथांमोननि जुगिदि हानायसिमखौ जों रायलायलायनानै फाइलखौ मोजाङै जेनिउन खामानिफोरखौ जोङो होलांगोन आरो जायफोर दिनै मावनो गोनां दं बेखौ जों सावरायलायनानै माने जायफ्रा खामानि मावदों जायफ्रा खामानि बेखौ नायै नायै मथा मथि जोंनिफ्राय होनाय जागोन होननानै जों बेखौ सावरायनाय जादों आरो लाइबिलिटिसआथ' नोङो जाय सरकारखौनो थालांखागोन माने मावफुंनो जिथु सानब्लाबो माखासे जाय खामानि मावदों बेहा लाइबिलिटिस थागोन दा नंखायनो बे दिनै प्रमद बर' सरकारनि दिनाव लाइबिलिटिस बेसेबां थादों थायाखै बेखौ जों सावरायगोन जोंनियाव बे सोरनिबा सरकार बेखौ होआ बे होननाय दासिमबो जोंनाव थांखि गैया जों सावरायलायनायनि गेजेरजों जिथु जोंनो रायजो राजाफ्रा जिथु दायित्व होदों बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायदों ओंखायनो जोंहा बे दायित्व दं ओंखायनो जोंनि बेखौ जोंनि माने गभर्नमेन्टआ मोजां सावरायलायनायनि गेजेरजों माबायदि बिलफोरखौ जों होनो हागोन बिनि सायाव जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बे समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जों अलरेडि सिद्धान्त लागोन आरो रेजेक्ट खालायनायनिथ' बाथ्रा फैया जाय जेनिउन बेथ' मोनखागोन ना आरो बेखौ जों अलरेडि सिद्धान्त लानानै प्रत्येक माने बिसिडिसिआव माने बिडिअफोरखौ अलरेडि इन्सट्राक्सन होनाय जादों पिडिजों सावरायलायनानै सेक्रेटारिफोरजों सावरायलायनानै जे मोनफ्रोमबो जायफोर दिनै बेनिफिसारिफोरनि लिस्ट खारदों आरो जायफोर थालांदों बेखौ मोजां सार्भे खालायनानै जों बोरै बेनिफिट होनो हायो बिनि सायावसो जोङो थांखि लादों सासे मानसिया जुदि मोननै मोनथाम लायोब्लाथ' बिनि सायाव बिजिरनाय जागोन गाइडलाइन मथे बे गोलैदोंना गोलैयाखै मोनसे सासे मानसिनो जुदि मोननै मोनथाम होदोंब्ला लिस्ट खालायदोंब्लाथ' बियो बबेबा मोनसे भुल जालांदों बेखौ जों थिग खालायनांगोन सुद्रायनांगोन मानोना दायित्व जिथु जों मोनबाय दायित्व जिथु मोनबाय नंखायनो बेखौ जों सुद्रायनांगोन नंखायनो दिनै बिनि टाइमावथ' सार्भे जाबाय थादोंना दा बे समाव नुदोंमोन जिहेतु तृणमूल पର୍ଯ୍यायनि जिथु खामानि बा बिखेखै पिसिडिसिनि प्रयजन दा बेबायदि पिसिडिसिनि जिथु चेयारमेन बेनि बेलायाव थाबैनो जागोन बेथ' थाबैनो बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों चेयारमेनफोरखौ होनाय जासिगोन अलरेडि जों थांखि लादों पार्टिनिफ्राय मोनसे जोंहा हाइ कामान्ड होदों जोंहा एबार महिला रिजार्भबो दङ 50% अलरेडि जोंनिफ्राय थांखि लाबाय थानाय जादों दा 50% महिलाफोरनो जोङो बिसिडिसि चेयारमेन मेम्बार्सफोरखौ होनायनि थांखि लादों ओंखायनो बेखौ समजों लोगोसे बिनि फिथाइखौ मोनजासिगोन आरो रायजो राजा फारसेथिं इलेक्सननि खोथाखौ बुंबाय बिसिडिसिनि बियो सांबिधानिक लोब्बा थानाय बुस्थु जेब्लानोखि बे फैगोन अर्डारफ्रा फैगोन अब्ला बे जागोन दा बर्थमान बिदि जाथ'वाखै दा सेलेक्टेडआनो जागोन बे इलेक्टेड जानाय नङा इलेक्टेड जानोब्ला मोनसे गभर्नमेन्टनि गाइडलाइन मथे फैनांगोन जेब्ला नटिफाइड जानानै माखासे माबाफ्रा एप्रुभ जागोन अब्ला बे इलेक्सननि जुगिदि फैगोन आरो दा बर्थमान सोलिनोथ' नांबायना रानथ' खालायनांगोन डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसआ सोलिनांगोन ओंखायनो बिनि थाखाय जोङो सिद्धान्त लादों बे मासनि गेजेरावनो हानायसिमखौ जों बिसिडिसि माने मेम्बार चेयारमेनफोरखौ थाबनो दाफुंनायखौ जोङो थांखि लादों आरो बिसिडिसिनि बिबाङा बारायगोन नामा जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथावहाय एक्सटेनसन जायाखै समाव बे जानांगोन जों अलरेडि थांखि लादों नंखायनो मोनबेसे बिसिडिसि जागोन आरो बेखौ जों बिसिडिसि खालामबा मा माने बिनि गाइडलाइनफोरखौ जों बानायलायनानै गभर्नमेन्टनो जों साबमिट खालायगोन दा डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय जों मोनसे कमिटि दानानै बोरैहाय बेखौ जौगालांनायनि खामानिखौ जों मावगोन आरो सासेबो न'खरखौ जों एभेक्सन खालाया जोंनि बिपिएफनि थांखि जों हासो होगोन होननानै बुंदों ओंखायनो जोंहा प्रथम इसि मिटिङाव जों हा होनायनि खोथाखौ जों सावरायदों आरो बाखि जिथु खामानिफोर मावलांबाय थागोन नङा होमब्ला मावलांबाय थागोन खुनु एभेक्सन जाया बेहाय हाखौ होनायखौ जों थांखि लादों आरो